ओइचएस आनजादाव सेथि थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरनो स्कुटि होनाय जानाय नंला। बे समाव मोनसे ब्रेकिं निउज। दिनै एसेकजों खुंफुंजानाय ओइचएस आनजादनि फिथायखौ फोसावनाय जादों। आरो बे फोसावनायावनो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रानास88आ मोनसे बाथ्राखौ रोखा खालामदों दि ओइचएस आनजादाव सेथि थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरनो स्कुटि होनाय जानाय नंला। नोंथांमोना गोमोदों जानांगौ। सिगांनि समफोराव ओइचएस आनजादाव सेथि थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा आसाम सरकारनिफ्राय स्कुटि मोननो हायोमोन। नाथाय बेबाराव बेबादि जानाय नंला। सेथि थाखो उथ्रिसारदोंब्लाबो फरायसानि काट अफ मार्कखौ नायनानैसो होनाय जासिगोन। थामहिनबा स्कुटि मोननो थाखाय सासे फरायसाया स्कुटि मोननांगौनि होखानाय जौखोन्दोसिबां नाम्बार मोननो हानांगोन। अब्लासो स्कुटिखौ मोननो हागोन। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रानास88आ बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों। आरो बे काट अफ मार्कखौ आसाम सरकारा थाबैनो रोखा खालामनानै फोसावनाय जागोन होननानैबो मिथिहोनाय जादों। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों। आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 60003576723848661004710047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।